सरि लोगोफोर सरि दिनैसो खावब्ला नुजाफैलायबाय गायदेया गुबुन खामानियाव एसे बेस्थ'मोन र' लोगोफोर बेनिखायनो नुजाफैनो हायाखैमोन थेवब्लाबो नोंथांमोनखौ बिराद मिस खालामबाय दङमोन आङो। ओमफ्राय लोगोफोर फुजानि मा खौरां? हेपि दुर्गा फुजा दे लोगोफोर हेपि दुर्गा फुजा। फुजाफोराव नुबाय बायबा माथो होबानो जाबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोनाथ' आंखौ सोरबा सोरबि सिनायोना नाथाय आंसो सिनाय हाया। नायनि फुजाबा नायनाय जायोना जाया मोनथिया दे जेबो गेरेन्टि गैया लोगोफोर। माने बोथोरफोराबो मोजां नङा गोसोफोराबो बारा मोजां नङाना नायाबो जानो हानाय एबार। दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायदो लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम दे लोगोफोर दाबाव भिडिअआ खिन्थु एसे गोलावैनो बानायदों दे मैया दाखालि हगारनो हायिनि बिनिखायनो एसे गोलाव हगारनाय जाबाय आरोना। दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायलांदो। बेनो जाबाय फुजानि दख'नाया बोराय मडेल खम दामिनो बेखौनो फुजायाव गानना थांनांसिगौ आरो आङो। आयै मोजां नुवाखै आं दख'नाखौ समायथाराखै साला बे मैथास्रिया। मानो समाया जानो समायदोंआनो माथो। समायगोन मायाबा मालाय बयबो गोदान स्टाइलिश दख'ना गानलांगोन आं बे बोरायखौनो गानना थांनांसिगौ नामा? मा बोराय जानो बेलाय गोरानानो बोराय मडेल बियो मिथिबायना। एसेबां खम दामिनि दख'नाखौनो आं गानना थांनांगौ जाबाय आरो आं फुजा नायला खोमालै। आयु एसेबांबो खम दामिनि नङा दे नों माखौ एसेबां माबा लादों हा मोजाङानो नुदों माथो। साला आंनि लोगोफोरा मालाय कत मोजां दाम गोसानि गानलांगोन आं बे बोराय मडेल खम दामि दख'नाखौनो गानलांनांसिगोन नामा? 2000-2500 बेलेगमोन बाल फैसायानो मिलायासैहाय नों मानो बुजिया एसेबो। मिलायो नोङो आंनो होननानै होआ मिलायबा आं होआलासिनो थायो नामा? नुवाखै आंनो बायासै नोंनि थाखाय बेसेबा गोबाव जाबाय आं दख'नाखौनो गांसेबो बायाखै एबार बायनो सानदोंमोन नाथाय फैसायानो मिलायासै। फुजाया खेबसेल'सो फैयोलै बे दुर्गा फुजाया बोसोरसेयावबो जुदि दख'ना मोजां गांसे बायना होनो हाया आरोथ' एबारसो बायना होदों थांनाय बोसोरावबो बायना होआखै थांनाय बोसोरावबो बायना होआसै नोङो। आंनो बिबार ब्रेन्ड दख'नाखौसो नांगौमोन ना। आयु एसेबां फैसालाय अबाव मोननो आंलाय नङाबा बै झुमका नामा दख'ना ओंखारदों बै दख'नाखौ लाबोबाबो जागौमोन ना मालबायसि दख'ना लाबोदों। बिबार ब्रेन्ड झुमका दख'ना बायनो फैसा गैयालै आइ नों मानो एसेबो बुजिया मालादि बुजिनाय जागोन नोङो। गुबुनफोरनि गथ'फ्रा बेफोरबायदि नङाथ' बिसोर मोनो नालाय जानो लुबैबानो जानो मोनो गाननो लुबैबानो गाननो मोनो। आं मोनो बेफोरबायदिनो सिख्ला देलायलांबाय माथो बेफोरबायदिनो सिख्ला बिमा जालायलांबाय। दे अमाया देरबाथाय आं नोंनो बायना होगोन दे एबारो। होआ नोङो ओरैनोसो बुङो होआ ओरैनो थगायो नोङो। फुजायावबो होनदोंमोन दाम गोसानि दख'ना बायना होगोन होननानै 2000सोनि बा 3000सोनि बायना होगोन होनदोंमोन ना नोङो बाय खेबसे ओरैनो बुंदोंमोन आरो आंलाय अबाव फैसा मोननो ओरैनो माने फैसा थानायबालाय बायना होगौमोन दा फैसायानो गैया माजों होनांगौ आंलाय। मा खोथाफोरखौनो एसेबो बुजियालै एसेबां गिदिर जालायनानै रावबो आं बायदि दख'ना बोराय मुवाजों थाङालै थांनोनो बासोबाय आं थांला खोमा सिं बोरै थांनो बे बोराय मडेल खम दामिनि दख'नाखौ गाननानै बोरै थाङा आंहालाय मा जादों फैसा गैयाबाबो दि नोंनो बे दख'नाखौनो बायना होदों बेखौनो रंजा बाराद्राय बुजि जानाङा गथ'। सोरबायाबा थांनो बादोंबा बा लाजिदोंबा थाङाबानो जाबाय आरो सोरबाया थांनो गोसोबा थांबानो जाबाय। बिदिसो मैथास्रि सैमा एख' बिमा नङा नोङो आंनि बिमाबाबो बिमा बायसियानो नङा अननाय होननायानो गैया। मा होननानै थाङो दे बे बोराय मुवा दख'नाखौ गाननानै लोगोफोरजों बिसोर मालाय सोरबा सोरबि झुमका दख'ना बायदों बिबार ब्रेन्ड दख'ना बायदों मालाय बेफोरखौ गानलांगोन आंहा सैमासो बे मैथास्रिया बिमाबाबो नाम खालायगोन आं रागा जोंबाथाय आं हमथानो हाया। बाल सेलबोरायाबो माथो फन खालामाखै आंखौ फुजायाव लोगो हमगोन होनदोंमोन बियो दाबा मा जागोन बे दख'ना बोराय मुवाजों थांनो बाबाय आं। थांनांगोन थेवब्लाबो सेलबोरायखौ लोगो हमनांगोन गोबाव जाबाय लोगो हमैया बेखौनो लोगो हमगोन होननानै बेसेबा खुसि जाना दङमोन आं नाथाय बे दख'नाखौ मोननाय लोगो लोगोनो एकदम खुसियानो गैला आंहा। खोनासंदोंना गाबोनो डक्टरनाव चेकआप खालामनो थांनांगोनलै। औ जागोन दे गाबोन थांगोन। थांनांगोन। आंबोथ' बेखौनो सानखाबाय दङमोन चेकआप खालामनो थांनांसिगोन होननानै नाथाय आं बुङाखैसोमोन खोनादों नालायमोन। आंथ' दा बेसेबा सानगासिनो जोंनि बेबिखौ माला नुगोन माला दुनियाव फैगोन बेखौसो सानगासिनो आङो।
माने नायनो थाखाय जोबोद एक्साइटेड आरो ओरैबायदि बामनो लुबैदोंना आङो। नों मिन्थिगौ ना लाइमोन, नोङो प्रेगनेन्ट जानायनिफ्रायसो आं गोसोखौ एसे हमथाना थानो हादों। माने अनसायखौ एसे बावनो हादों। बावनोथ' हाद्रायाखै, गोसोखाङो दाबो। थेवब्लाबो बै साननैसोआ फाग्ला रखम गोसोखांबाय थायोमोन आङो। दे बिदिनो लासैनो बावनो नाजा। माथो खालामबावनो आरो अनजालु। बेखौथ' जोंफोर सानबाय थाबा गोसोखांबाय थाबा मोनफिनला। दिनै एसेबां गोबाव जालांबाय, नाथाय नागिरनानैनो मोनदिया एसेबां नागिरनायनि उनावबो। औलै माबा जामारखो गथ'आ। अनजालु, नोङो अनसायनि बागै रायज्लायथ'नांला। मानोना आं दा प्रेगनेन्ट। बेफोर बाथ्राफोरखौ जोंनि बेबिया खोनासंबाय थानोबो हानाय। औ नंमारगौबो खोमा नं। औ, आरो बांद्राय टेनसन खालामबाय थानाङा। नों टेनसन जाबाथाय आंबो टेनसन जायोना। आं जुदि टेनसन जायोबा गथ'आबो खस्थ' मोनगोन ना। खस्थ' मोनगोन न'? आं बावनोथ' सानो, आं गोसोखाङा सानो, नाथाय खेबसेबाबो गोसोआव फैयो। नों बावनो नाजादो अनजालु। गोमानाय मानसिखौलाय आरो बाव नागिरना मोनो दे। जागोन दे लाइमोन, आं बिनि बागै गोसोखांला, आं नाजागोन। औ अनजालु, थांदो थां। नोङो स'कआव माबा मोनसे लायदो थां। आं मेथाइ जानो लुबैसोदों। आरो गोखैबो जानो लुबैसोदों। ए नंगौ, मा गोखै जानो लुबैदों? आं दा थेंख्लें जानो लुबैसोदों। दे जागोन दे, आङो इसेबाबो लाबोना होफैगोन। औ लाबो, ओमफ्राय मेथाइबो लाबो दे, मेथाइ जानो लुबैसोदों आङो। दे जागोन दे। ओमफ्राय ना बेदर माबाफोर लाबोनांगौ नामा? नाखौनो लाबो दे, थारुनजों संनोसै बेखौनो। दे होमबा आङो स'कआव थांसै र'। दे थां। माथो खालामबावनो आरो अनजालु, हाजारबाबो नोंनिनो असे फिसालामोन। बावनोथ' हाया देनाय। थेवब्लाबो आरो बे गोबानाय गथ'खौलाय अबाव नागिरना मोनबावनो। सानबाय थाबाबोलाय मा जानो दे। बावनो नाजानांगोन अनजालु। जोंनि गथ'नि थाखाय नोङो जुदि टेनसन जाबाय थायो, सिन्थाबाय थायोबा आं बोरैबा मोनगोन ना। आंबो टेनसन जाखागोन। आं टेनसन जाबा आरो गथ'आबो एसे खस्थ' मोनगोन ना। मोननोबो हानायथ'। साला बे महारानि मैनास्रिया, भिखारिया बेखौ ओरैनो थानो होआ। एकदम 1 मिनिटबो ओरैनो थानो होआ। बेनि थाखायनो मासे जार्सि गाय बायना लाबोदों र'। दानाबो बायना होआ बेनो। गांसो हानो होगोन बेखौ, गांसो। आयै, मा नोङो जार्सि गाय फिसिनो लाबोखोब्रा? सस मोनदों नामा नोङो जार्सि गाय फिसिनायखौ? सानफ्रोमबो दाना होबाय थानांगोन, गांसो हाना होनांगोन। नों बे बुरि बैसोआव हागोन नामा बेफोरखौ? आंथ' खालामखाया दे बेफोरखौ। आं गांसोबो हानो हाया, जेखिजाया आं दानाबो होनो हाया, जेखिजाया आं मोसौनि खामानिखौनो खालामनो हाखाया। मानो लाबोनांगौ नोङो हा? आंनिबा लाबोनाङामोन नोङो। आयौ, मा एसे जाम्बाहाय नोंबो। आसल मथे नों आंखौ मानि थाखाय लाबोनाय सानदों? नोंनि बै मैनास्रि महारानिखौ आं ओरैनो थाबाय थानायखौ आं नायनो हाया। ओरैनो जाहोबाय थानो हाया बेखौ। आच्छा, दासो बुजिबाय। आंनि खर' माथायाव माने बेफोरखौ साननायानो फैयाखैमोनलै आयै। जाम्बाबानो, जेबोखौनो साननो रोङा माथो नोंलाय? गोसोथोनोबा हादोंमोन बेखौ? दा थै। आयै, गोसोआखैला आं बेखौ। आं माने नों जेरै सानदों बेफोरबायदि नङालै। बिसोरो ओरैनो बुंदों। खेबसेल' लोगो मोनफेरदों होन्दोंना, बेबो लोगोफोरजोंसो दसेल' माथोल' होदों। जेबो साहाबो लोङाखै, ओरैनो माथो होनानैल' फैखादों डाइरेक्ट। बिनि अनगा जेबो सोमोन्दोआनो गैखायामोन जोंनिया। थेवब्लाबोथ' नों मानो रायज्लायनायमोन? मानो मोजां मोननायमोन? मोजां मोनथाराखैमोनबाबोथ' नोङो मोजां मोनफ्लादोंमोन ना। आयै, थैगोन होननासो आं अबा फासिगोन ना फैबाथाय। जेलाव थांनो गोसो गैया, बेनिखायनो ओरैनो थोफ्लादोंमोन आरो। थोफ्लादों साला। नायनो हाया आङो बे भिखारिखौ जोंहानि न'आव। सानफ्रोमबो बस्थाय आं गांसो हानो होगोन बेखौ। जुदि गांसो हाना लाबोनो हायाना, ओंखाम आं बेनो ओंखाम। साला एसेबां साजा होबाबो थांनो रोङा बियो दाबो। आयै, नोंसो मिथिगौलै, आरो जि खालामो खालामबाय था। मोनथियालै आयै, आजिखालि जुगावबो एसेबां जाम्बि थायोनालै, एसेबां साजा मोनखांनायनि उनावबो बिदि थायोनालै। बेनि जायगायाव जुदि गुबुनफोर जानायमोनबा केस होगौमोन जोंफोरखौ। नों दाबो मिथिया नामा? जोंहा धोनि नालाय, बेनिखायनो गानना थांनो गोसो गैया आरो। बे सानदों मा, बे बिखुनजो आरो बिहावाथ' खैदिनथ' थाबावगोन। उनाव आंनिनो जाजोबगोन होननानै सानदों आरो बेलाय। सम्पथिफोरखौ गावनिनो जागोन सानना लादों बियो। बिदिनो सानो खोमा।
नङाबाथ' एसेबां साजा होयो बेदर जाबाबो हारा गोजा होयो ना जाबाबो सुखौ बासिना होयो थेवब्लाबो थांनो रोङा आसुरितलै सम्पतिनि लबावनो थांमाराखै बियो उनाव आरो बिनिफ्राय थांबाथाय हौवा मोननाय नङाना सोर मोजां हौवाया लांनो बेखौलाय बेनिखायनो दा थांनो नागिराखै बियो साजा मोनबाबो बेनिखायनोथ' आङो जार्सि गायखौ लाबोदों मिथिबाय ओरैनो थानो होआ आं बेखौ सानसेबो 1 मिनिटबो र' आजादि जाखां लोंखां न'आव हाबैदोंना बियो गाव गावनि रुमाव र' थांनि र' आङो थां हेलौ आइ मैनास्रि नों मोजाङैथ' दंमारोना आइ आं नोंखौ सिमाङाव जोबोद खस्थ'यै थानाय नुयो नोंखौ गाबबाय थानाय नुयो आङो दङ आयै मोजाङैनो दङ आङो आरो आं दाखालि मा नुदों मिथिगौ ना नोंसा मालाय दाउ मासे बुथारदोंनो सेरनैसो जानाय ओमफ्राय नोंनि बिहाव बिखुनजो हौवा बिसोरो मालाय एकदम खुरिफा जादोंनो ओमफ्राय नोंनो हाराखौल' दरसे नामाल' होदोंनो मानो बेफोरबायदि नुदोंथाय आङो आइ नोंखौ अनमारोना बिसोरो नों मोजाङै ओंखाम ओंख्रि मोनजायोना मोनजामारा आयै नोङो बे सिमाङाव नुनायफोरखौनो रियेल बायदि सानमारदों आरो सिमांफोरखौलाय मा बिदिनो जाथा माथा नुखायो जा नुखायो बेनोथ' मानो बेफोरबायदि नुखोथाय आरो नोंखौ गाबाय थानाय नुयो आङो दिनै सानब्रैयानो जाबाय खोमा गाबाथ' आं आयै नोङो उल्था नुदों दे उल्था मोनजायोथ' आङो नायै बेदरै ओंखाम बिबाबो ओंखाम मोनफिनोथ' आङो गिनाय मोनोहाय आङो मिथिगौ ना नोंनि बिखुनजोखौनो बिराद गिनाय मोनथारो आङो आरो जावायसोखौबो एसे गिनाय मोनो आयै नों माखौ एसेबां टेनसन लाबाय थायो आंखौ मानो एसेबां सानबाय थायो अनोथ' आंखौ एक्सेप्ट खालामबायथ' बिसोरो मोनजायो आङो दे बिदिबाथ' मोजाङानो दिनै आइ थेवब्लाबो आरो बेफोरबायदि सिमांफोरखौ नुबाथाय गोसोखौनो गाज्रि मोनो आंहा मैनास्रि आयै दिनै दोनथ'नाय आइया लिंहरदों र' दे आइ मालै मा जाखां लोंखां न'आव हाबफैयोलै माबा आयै आइया फन हरदोंमोन एसेबांथ' इम्पर्टेन्ट फन नालै खालि जाखां लोंखां न'आव हाबसोफैनाय खामानिखौनो मावनो नागिरा आयै दा खामानि गैथ'आ माथो मा खामानि गैयाहाय मोसौनि गांसोखौ सोर हागोन आं थारमाने कि आजादि आंनि सायावनो तारमाने जानो सानदों नामा नोङो आंनो बायना लाबोगोन फैसा गारनानै ओमफ्राय आंनो गांसोबो हाना होफैनांगौ बा मा बायसिहाय गांसो हाहैथां आंना मोसौआ उखैबाय आयै आं गांसोखौनो हाफेराखै ओंखाम जानायाव दै लोंनाय बायसिसो बेफोर मिथिबाय बेफोरखौनो आरो आं सिगाङाव आयै आं गांसो हाफेराखै होनना बुंबावदों नोङो जेबो खामानियानो नङा बियो मिथिबाय खामानिखौनो होनजाया थांदो थां माखौ बेलाव नायबाय थाखो माखौ सानबाय थाखो आमानोथ' हाबा जानाय खामानि मावनो बायोबा हाबाखौनो जाफैनाङामोन ना दोनखौथ' जोंफोर लाखियाखैना मोसौ मासे बायना लाबोदों एसेबां फैसा गारनानै जेबो थालानो गैया गांसो हायाबा ओंखामखौनो मोनजायाहाय नोङो मिथिबाय आंनि सायावल' जानो नागिरो लोन जोंनि सायाव जायो साला थोरसेसो जाखायो मोनजादोंनि बायदि जोंनि सायाव मोनजादोंना नों साला गांसोल'खौनो हाना होफैनो हाया दानोखौबा हले हायो ओंखामखौनो होआ आरो आं बाराबा खासि गोदान बायना लाबोखादों आङो खासिया ला बस्थाया ला आरो थां बस्थासे लाबोखादे मोसौआ लकेल मोसौ नङा जार्सिसो बिसोरनि उदैया बान्दो बायसिसो बै मनानैया थोआ बिसोरनो बस्थासेसो थोगोन थांदो थां उखैबाय बे उना खानानै अन्थाव बाथावनो आयौ थां मोनदोंना साला भिखारिनि जात नोंखौ मिनिट बोरै थानो होआ आङो खामानिखौनो मावनो होबाय थागोन जेब्लासिम नोङो आंनि न'निफ्राय ओंखारलाङा नोंसोर साला हरावसो बेसेबा डिस्टार्ब होयो दे गाबनायाबो नोंसो बांसिन गाबो गुमारिया एसे खम गाबोआनो नों मानो एसेबां गाबो हाबा नों बेफोरबायदि हराव गाबबाय थाबा आंलाय माथो ना गोरान बायदि लेंख्रि गोरान जालांगोन सानावबा हले दै उन्दुलाङो गावसोरा हराव सिरि मोनबाय थागोन गाबबाय थागोन खिले हासुलाय आयौ नोङो बांसिन गाबो दे
ओइ बाजै गुमारियासो खिदों। ओइ गुमारि मा खिदोंलै हा? बिमाखौ माने इसेबो आराम लानो होआ आरो खिलाय हासुलाय बाल। दानि बावसो मोखाङाव लाग्राया खिखांबाय आरो दा नोंबो खिलायबाय आरो। ओइ बाजै नायबाय थानाङा नो सोलायदो नङाबा माबागोन ना दाखिलांगोन अबा गाराय जाजोबगोन। ओइ गब्लि नोंनो सुना होयाखै माने हा? नोंबो बिमानियानो माथो बिमानि माने बिमा बायसेन जायो। दे होमबालाय बाजै आंनो सुना हैनि र'। दै गुदुं एसे फुदुंनानै दै गुदुंदो सुना नांगोन खिथुखो। जायोलै दै गुसुजोंबाबो सुजायो माथो एसेबां माबा नांगौहाय। लोमजागोनलै बाजै दा बिसोर गोरलैथ'ना। आरो बेसेथो सुना होबाय थानो बिसोरनि खिबुखौ आरो बेसेथो सुना होबाय थानो हिस्रि गिजिफोरखौबो फेन गस्लाफोरखौबो। एकदम बालायलांबायसो आङो सान्थि गैया साला। सानै मानो हरनांगौ आङो मानो जेवजा गथ' होनांगौ भगबानफोराबो खस्थ' बिनि सायाव आरो फैसा गैया थाखा गैया साख्रि गैया फाख्रि गैया। आं मानसियानो माथा गरमसो जासिगोन मिथिगौना? हरावबो सिखारबाय थानांगौ सिखारनानै नायबाय थानांगौ खिबाय थायो हासुबाय थायो। माबायदि जातनि गथ'लै बिसोरलाय बिमाफोरखौनो इसेबो सान्थि होआ हराव उन्दुनो होआ गावसोरा हले दे उन्दुलाङो बिमाखौ इसेबो बुजिया। बाजै जोंबो बेफोरबायदिनोमोन आरो बिमाफोरखौबो जोंबो सान्थि होआमोन खस्थ' होयोमोन आरो बिसोर गोरलै गथ'खौ रायनानैलाय मा मोननो दे बाजै बिसोर होमबा बुजि मोनगोन नामा? बुजि मोनबाबो मोनाबाबो रायगोन आं रागा जोंबाथाय बाराबा बुंनाबो होगोन। हरावबो ओरैबायदि खस्थ' होयो ना गाबबाय थागोन। नोंसा आदानि थाखायनो जाजोबदों बेफोर गासैबो नङाबाथ' आं गथ' सथ' जेबो जोनोमखौनो होआमोन। ओइ दा खस्थ' जानानै नोंलाय मा बुजिनो गब्लि जेब्ला हाबा जागोन अब्लासो मिथिगोन आरो जेवजा जाबासो मिथिजागोन। आंथ' बुंनायाव सहस मोनदों र' उनाव मिथिगोन नोंबो आंखि। नोंबो आरो मानसिया खरि जाना होबायना नोंखौलाय सोर लांगोन बेबो मोनसे बाथ्रा। नों बेफोरखौ जेबो बुजिनाय नङा दे। थां सुना हैदो थां। मानो बेफोरबायदि बुंनांगौ आंखौ? अबेसे नंमारगौबो आं खरिखौलाय सोर मोजां मोननो सोरलाय हाबा खालादो आंखौ। माथो जाखो खिथु सुना हैनाया गाज्रियानो मोनबाय नामा नोंलाय? आंलाय नंगौखौसो बुंदों। खरिखौ खरि बुङाबा खानाखौ खाना बुङाबा गोसोमखौ गोसोम बुङाबा गुफुरखौ गुफुर बुङाबा माथो बुंनांगौ होमबा? थांदो थां। सैथो बाथ्रा बुंबाथाय मानसिफ्रा मानो आलौनाय मोनो? आंलाय नंगौखौसो बुंदों बे खरिखौलाय सोर लांगोन दे? बिनि सायाव आरो मानसियाबो बारा साइस गैया बारा नङा साइसखौनो नुखाया आङो। खाफाल गैयि साला मानसिफोरानो माने जेरावबो थानोनो सुखुला आङो। ओरैबायदि जाबाय आङो ओरैबायदि गोसोआनो बायग्लिजोब्बाय आंनि जेरावबो थानो गोसोआनो गैला आंहा सान्थिखौनो मोनला आङो। मा खालामगोन मा मागोनसो मोनबाय थायो जेराव थांबाबो जेरावखि थाया मानो थेवब्लाबो गोसोखौनो इसेबो मोजां मोनला। दाखालिबो बै टिल्लुनि थाखायनो लोगोखौबो रायफ्लांबाय। आंलाय मानो रायनांगौ देनाय बे लोगोआलाय माथो मिथिगौ आरो लोगोआबो बुंदोंमोनानो आंबो बुजायदोंमोन होननानै थेवब्लाबो आरो आं जेबो माबा खोनासङालासिनो बेखौसो रायबाय थाबायलै। मानो रायनांगौ दे आङो? सोरबाया दाय खालामदों सोरबाया गोरोन्थि मावदों सोरखौबासो रायबाय माथो आंलाय। खम दुखु मोनदोंना बै लोगोआ। आं मानो एसेबां बखिनांगौ देनाय बेखौ? बेलाय आंनि मा जायो? आंबो दि आरो माने आंबो रागाखौनो हमथानो हायाखै। मा खालामगोन मा मागोन मा बुंगोन मा बुङा माने बेखौसो रायफ्लांबाय। रायनांगौमोन आङो टिल्लुखौसो रायनांगौमोन आङो बिबारि बाजिखौसो। बिबारि बाजिखौबो आं सोंखादोंमोनानो मानो खिन्थायासै बियो? मोनथिखानानैबो बियो आंनो खिन्थायाखै मोनथिया होनना बुंदों। बेखौसो रायहरनांगौमोन आङो नाथाय आं आरो लोगोखौसो रायहरबाय। नङाबा खेबसे फन हरनानै सरिखौनो बिनसिखोमालाय आङो नङाबा बोरैबा मोनबाय थागोन आङो। आरो बे लोगोआलाय मा मोनथिगौ देनाय? आरोबा लोगोबा नंगौना नङा गामिनिबोथ' जानो हागौना। आंबो सोंफ्लाङासै डाइरेक्ट लोगो साननानै आरो लोगोसो होनखो ना मासो होनखो आंबो बावलायलांबायलै ना जेबोखौनो बुङासै खोमा बेबो। आरो फन हरनानै सरिखौनो बिनसै आङो। आं साला बेफोरबायदि रावखौबो रायफेराखैमोन सोरनिबा दायाव सोरखौबा बेफोरबायदि मालाबाबो आं रायफेराखैमोन। एबार
नोंसो आंखौ बेफोरबायदि खालामबाय टिल्लु फाग्लि खालामबाय नों आंखौ थाब रागा जोंग्रा जाबाय आं मानसियानो नङाबाथ' आं मानसिया एसेबां नर्मेलमोन जेखि जाया आङो फन हरनानै सरि बिनोसै आरो बयबोथ' टिल्लु बायसि नङाना आं आरो बेखौ बयबो एखे होननानै रायबायना मोजांबोथ' जानो हानाय आं आरो जेबो मोनथियावनो डाइरेक्ट रायहरखाबाय प्लिज खेबसेबाबो रिसिभ खालाम आं सरि बिगोन नोंनियाव माथो रिसिभखौनो खालामा बे लैथोस्रिया माथो आंखौ आरो फन हरलायबाय रायनो हरलायबाय खोमा मा होनना बुंबावनो आरो आं रिसिभखौनो खालामनो गिबाय आंखौ रायगोनसो दांलै फनखौनो हरबाय थाबाय माथो र'लै र' रिसिभखौनो खालामनोसै मा होनना बुङो खोनासंथानोसै रायथोलै आंखौनो रायथो आंनि बिनानावनि थाखायनोथ' जाजोबदों बेफोरो आंनि थाखायनोथ' जानाय रखम जाबाय आं जुदि बिसोरनि न'आव दाहोना थाफैयामोनबा बिजुलिखौ लोगोखौनो मोननाय नङामोन आंनि थाखायनो जाजोबदों सरि दे मानि थाखाय आङो दाखालि नोंखौ गोबां माबा माबि बखिदोंमोन न बेनि थाखाय सरि दे माने आं बेसेबा टेनसनाव दङ मिथिगौ ना आं आरो टिल्लुनि लोगो साननानै नोंखौ माबा माबि बुंफ्लांबाय गासैबो आरो टिल्लु बायसि जाजोबाना टिल्लुनि लोगो बान्दि टिल्लु बायसि जागोन टिल्लु बायसि गाज्रि बेफोरबायदि नङाना आंबो माथा गरमसो दे जेबो नङा दे आङो जेबो सानखायाखै आरो नोङो बेखौ थार गोसोजों मोजां मोनोमोन नालाय बिनिखायनो नोङो बेफोरबायदि जादों आंखौ बेफोरबायदि खालामनाङामोन बेनो आंबोथ' बेखौ बेसेबा बुजायदोंमोन नाथाय लायासै माथो बुजायबाबो लायाबालाय आरो माथो खालामबावनो नङा होमबा बेनोथ' आं आरो नोंखौसो रायफ्लांबाय दाखालि सोरबाया गोरोन्थि मावदों सोरखौबासो रायदों आङो दाखालि नोंखौ रायखांनायनि उनाव आङो बोरैबा मोनगासिनो बेनि थाखायनोथ' आं नोंखौ सरि बिनो थाखाय फन हरनाय जादों सरि मादे सरि आंना गोरोन्थि जाबाय मानसियानो एसे माथा गरम बायदि जानासो दङ आं नों मिथिगौ ना आंखौ बेफोरबायदि खालामनाङामोनथ' माथो बुंबावनो आरो गासैनिबो गोसोआ समान नङा ओहोलै नंमारा आं बेखौ थार गोसोजों मोजां मोनोमोन नाथाय बियो आंखौ थार गोसोजों मोजांखौनो मोनासै ओरैनोबा आंखौ लांनो जाबाय थायोमोन नाथाय गोदान गार्लफ्रेन्डखौ मोननाय लोगो लोगोनो आंखौ नांला जाबाय सेया खालामबाय थाखायोमोन थेवब्लाबो खिन्थाना लायामोन बियो आंनिया दे गोदान गार्लफ्रेन्ड जाबाय होननानै औलै मा माथा गरम बिबो थै बेफोरबायदि खालामनाङाथ' रावनिबो गोसोजों गेलेनाङा आं दा मा खालामनो देनाय आं जेरावबो थानो सुखुला मिथिगौ ना नोंनि लोगोआ मानो एसेबो बुजिया सोर महर गोसाखौ नुनानै आंखौ बावबाय बियो ओरैनोबाथ' फाग्लामोन आंनि थाखाय दासो बैसो जाबाय बुरि होननानै बुङो आगोलथ' जेबोखौनो बुङामोन दा आरो गोदान मोनबायना बेनिखायनो बेफोरबायदि बुंग्रा जाबाय आंखौ गारनो सानदोंमोनबा बियो आगोलावनो गारनांगौमोन दा साला आंखौ बेफोरबायदि खालामबाय बियो जेरावबो थानो सुखुवा आङो आंनि जायगायाव गावगाया जानाय मोनबासो बुजिगौमोन दालाय गुबुननि टेनसनखौ गुबुननि दुखुखौ बा बुजि मोननो बिखाया गावबाय आंनिया दाबो आं बेखौ मोननो हास्थायो दासिमबो आं बेखौ मोजां मोनो दासिमबो नागारनो हायाखै आं मा खालामनांगौ नोंनो बुंनाय माथो बुंबावनो आरो दादि नोंखौ नांथारला बिनो आंनिबाथ' बेखौ नोङो बावनो नाजादो मानो होनबा बिनो नोंखौ दा नांखाला आरो बिनि गोसोआ मोजां नंखाया बे मानसिया मोजां नंखाया बियो जुदि मोजां मोनबाना नोंखौ गारनानै बेलेग गोसोथोआमोन मोजां नंखाया बियो आंनिबा गाज्रि मानसिफोरनि थाखाय एसेबां टेनसन लानाङालै आंनिबा आरोना दा नोंसो मा सानो आरो सहसाव नागारनोबो हाया देनाय मानोना नों थार गोसोजों मोजां मोनदोंमोन ना बेखौ दा नोंखौ बियो मोजां मोनामोन देनाय मोजां मोनबाथायथ' नोंखौ एसेबां बिदि सहसाव नागारनो हानाय नङामोन सम सानो आङो बेफोरबायदि गाज्रि मानसिनि थाखाय आंहा सानना जेबो लाब गैया होननानै थेवब्लाबो आरो सम ओरैबायदि मोनो माने नागारनो हायाखै आं मानसिखौनो थेवब्लाबो नोङो नागारनो नाजादो मानो होनबा दा नोंखौथ' बिनो नांखालाना आंनिबा नों बेखौ नागारनो थाखाय नाजादो बिनि थाखाय नोङो जाया लोङालासिनो थानानै उन्दुआलासिनो थानानै नोङो गावनि देहाखौ लोरबां खालामना लानाङा आंनिबा थेवब्लाबो सानफ्लाङोलै
जिखिजाया नों आंखौ गाज्रि मोनाखैथ' दाखालिनि थाखाय? मोनाखै दे, आं मोनाखै। दे होमबा दोननोसै। गाज्रि मोननाङा दे फन हरनायखाय। औ दे, जेबो नङा। आंजों एसेबां रायजानानैबाबो एसेबां बखि जानानैबाबो बियो आंखौ गाज्रि मोनाखै। मालायबा बुजिनो गोरों खोमा। ओरैनोसो रायगारबाय दे आंबो दाखालि गाज्रि माबा माबि होननानै। बै पाप्पिनि थाखायनो आरो। मानो रायनांगौ दिनै आङो? गुबुनफोरबायदिबाथ' आंखौ दोखो रायगौमोन। गाज्रि लेंगुवेज बाहायनानै रायगौमोन आंखौ। एसे बुजि गोरों खोना मानसिया।